धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' जे सिमेन्ट सापरियाव बेयाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2020 मायथाइयाव सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव जाय बिथांमोनहा फार्स्ट डिभिजन थांनानै धेमाजि डिस्ट्रिक्टनि गेजेराव टप 10 मासि आवग्रिनो हायो बेखौ बरायनाय हाबाफारिमोन आरो बे हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गिबियाव आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दाखालि जि क्लास 10 आव फरायनाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुबुंसार नार्जारी बिथाङा माखासे जाहोननि थाखाय न'खराव माखासे बायना होनो हायैनि थाखाय बा अनलाइन क्लास एटेन्ड खालामनो हायैनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सिगाङाव इसोरनि सेराव आर'ज खालामग्रोबाय बिथांनि रुंसारि जि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों आरो बेखौ जोङो दुखु फोरमायदों आरो न'खरनिसिमबो दुखु फोरमायहरबाय आरो गासै नोंथांमोननि चेनेलखौ जाय नायगिरि बिमा बिफा गारजेन गावबागाव फिसा हौवा फिसा हिन्जावखौ जाहाथे बिमा बिफाफ्रा केयार लानो थाखाय आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनहा सम सम केयार लानो थाखाय हायोब्ला बेखौ आङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरनाय थाबाय आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ बेखौनो आं खावलायनो सानदों गैयै निखावरिया बे जोंनि थाखाय बे प्रब्लेम नङा नाथाय जोङो उनाव जों मा जानो सानो नों देरनानै मा जानो सानो बेसो बे प्रब्लेम दा ओंखायनो जिउ फोजोबनानै लानाया सलुसन नङा दा नोङो नोंनि जेंनानि गेजेरजों बोरै मोगा मोगि जानानै गेदेर गोलाव जायो बेसो नोंनि थाखाय प्रब्लेम बेसो नोंनि थाखाय जुजिनाय दा ओंखायनो रावबो फरायसाफोरा जाहाथे जिउखौ फोजोबनानै लाया आंखालनि थाखाय प्रब्लेमनि थाखाय डिप्रेसननि थाखाय फ्रास्ट्रेसननि थाखाय जाहाथे रावबो कलेज इउनिभारसिटियाव फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरा जाहाथे जिउ फोजोबनानै लाया बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय। साफ्रोमबो फरायसाफोरा जाहाथे गावनि जेंनानि गेजेरजों जेरै बड'फाया थाइसेबो थाखा फैसा गैयामालासिनो इउनिभारसिटिनिफ्राय पास आउट जालांदों गोबां ओंखाम जानायनि हस्टेल फिस होनो हायैनि थाखाय लेखा बायनो हायैनि थाखाय सम मथे बिजाब बायनो हायैनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोबां बै समाव हयथ' फ्रास्ट्रेसन जानो हादों खोमा नाथाय अब्लाबो फ्रास्ट्रेसनखौ बे फ्रास्ट्रेसन सानामालासिनो आंखालखौ बे आंखाल सानामालासिनो बिथाङा गोरिब गुन्द्रानि न'खराव जोनोम मोननानैब्लाबो बियो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै बर' हारिनि बिफा जाफैनो हादोंमोन। दा जों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फिसा हिसाबै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ इसां प्रब्लेमखौबो अभारकाम खालामनो हानाय बिनाव केपासिटि दङ दा ओंखायनो जोंनावबो साफा एटलिस्ट उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एसेबाबो केपासिटिया जे बर'नि सेंग्रा सिख्लाया जाहाथे प्रब्लेमखौ जाहाथे नागारा सारेन्डार जाया फरायनो थांनाय अबा खामानि मावनो थांनाय साख्रिनि थाखाय जुजिनाय गावनि केरियारनि थाखाय जुजिनाय रावबो फरायसाया जाहाथे गावनि केरियारखौ लानानै गावनि माबाखौ लानानै जाहाथे डिप्रेसन जानानै जाहाथे लामा ससेयाव नागारा जों जे सारेन्डार नङा जों जे गावनि जिउखौ फोजोबनानै लाया जोंनाव दे मोनसे केपासिटि गोनां हारि जोंनाव दे अभारकाम खालामनो हायो बेखौ जाहाथे साफ्रोमबो फोथायनाय लायो। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी जानानै साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ खावलायनाय थाबाय नोंसोरनो न'खर हारि आरो हादोरनि आरो बर' हारिनि देरसिन सम्पति दा दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा टप 10 धेमाजि डिस्ट्रिक्टनि फरायसाफोरखौ बरायदों जोबोद गोजोननाय थादों। धेमाजि डिस्ट्रिक्टआ 6 मास दैबानानि गेजेरजों थानो गोनां जायो दिनैबो फैदों गोबां जायगाफ्राव जों फैनानै नुफैदों गोबां दैबाना जादों गोबां आरो अखा हाबाय थायोब्ला आरो न'फ्रा लोमजोबगोन नाथाय बेनि गेजेरजोंबाबो जोंनि बर' फरायसाफोरा धेमाजि डिस्ट्रिक्टआव देग्लाय 37 सा बर' फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोन्दों बिथांमोनहा 76, 77, 78% मोननायफोर दङ दा 76, 75% मोननायफोरा गोरलै बाथ्रा नङा जोंनि फरायसालिफोराव जोंनि बर' फरायसाफोरनाव बिराद टेलेन्ट दङ नाथाय आसाम सरकारा जोंनि बर' फरायसाफोरनो नांगौ बादि फेसिलिटि होनो हायाखै जोंनाव नांगौ बादि फरायसालिफोराव साइन्स मास्टार गैया नांगौ बादि मेथ्स मास्टार गैया अब्लाबो जोंनि बर' फरायसाफ्रा गामि ओनसोल बेकवार्ड ओनसोलनिफ्राय नांगौ बादि बिमा बिफाया केयार होनो हायाखै नांगौ बादि टिउसन होनो हायाखै नांगौ बादि जों सुबुरन होनो हायाखै अब्लाबो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानो दिनै 76, 77% मोननाय फरायसाफोरखौ दिनै जों बरायदों टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो बिथांमोनहा आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फेसिलिटि मोननायमोनब्ला बिमा बिफाया नांगौ बादि केयार होनो हानायमोनब्ला बिथांमोननि रिजाल्टआ 90, 95, 96 थांगौमोन पार्सेन्टेज मोननाया बेखौ जों फोथायो उन समाव जों नाजाबावगोन साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा मेट्रिक लिरोबा जाहाथे 100% पास जायो 100% बिथांमोननि लुबैनाय बादि रिजाल्टआ जाहाथे जानो हाथों बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नाजागोन। दा धेमाजि डिस्ट्रिक्टआव गोबां भेन्सारि स्कुल दङ बिथांमोना 25 बोसोर 30 बोसोर मास्टार मावनानै थाइसे थाखा फैसा मोनाखै बेथन मोनाखै अब्लाबो
भुपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बर' हारिया गेरेमसा जानो नांगौ जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जे लेखा गोरों जानो नांगौ बेखौ बिथांमोनहा जाथिनि सेन्टिमेन्ट थानायखाय दिनै बर' फरायसालिफ्रावबो भेन्सार स्कुलाव मास्टार मावगासिनो दङ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै ग्रेट सेल्युट होयो जाय 25 बोसोर 30 बोसोर मास्टार मावनानै धेमाजि डिस्ट्रिक्टआव बा दुलाराय आसामावनो बिथांमोना दिनै बाया मायासिनो बिथांमोना मेङा मालासिनो गावनि न'खरनि खोथाखौ गावनि उदैनि खोथाखौ सानामालासिनो बर'नि भेन्सार स्कुलाव फोरोंगासिनो दङ आरो साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ साबायखर आरो खोथा होयो जोंहा दाखालि बावै जिथु एकर्ड जालांनाय बिटिआर एकर्डआव लिरखानाय दङ जे बिटिआर ओनसोलजों लोगोसे बिटिआरनि बाहेरायाव थानाय आसामावनो गुबुन गुबुन जायगायाव बर' फरायसालिफोरा जि भेन्सार स्कुल जानानै दं बे उइदाउट कन्डिसन सरकारि जानो नांगौ होननानै दा ओंखायनो जोंहा फोथायनाय दङ बे एग्रिमेन्टनि गेजेरजों आसामाव बेसेबां बर' बिजों भेन्सार दङ बे गंफ्रोमबो सरकारि जाजोबगोन आरो पस्ट बेसेबां बेकेन्ट जानानै दङ बे मोनफ्रोमबो पस्टआव फिलआप जाजोबगोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ ओंखायनो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ भेन्सार स्कुलनि फोरोंगुरु सार बिथांमोनहा जाहाथे गोसो बायनो नाङा नोंसोरनो जाथिनि एकदम मोनसे गोजौ थाखोनि आरो जों जाथि दाग्रा मोनसे हारि आरो नोंसोरखौ लानानैसो जोङो बर' हारिनि गेरेमसा जे सिमां बे जाफुंगोन ओंखायनो साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ खेबसेबाव आं सेल्युट होयो दा धेमाजि डिस्ट्रिक्टआव जों उन समाव फैबावगोन गामि गामि हाबनानै बे ओनसोलनि फरायसाफोरनि जि टेलेन्ट दं कालसाराव टेलेन्ट आर्टआव टेलेन्ट फरायनायाव टेलेन्ट स्पर्टआव टेलेन्ट बै फरायसाफोरखौ जोङो जेरैखि जाया जि फिल्डआव जि एक्सपार्ट बेखौ जों बख'नानै बिथांमोननि लाइफ आरो थांनानै थानायाव बिथांमोननि टेलेन्टखौ मिथिनो थाखाय जों खामानि मावगोन जाहाथे बि धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय थांनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव मिथिजानाय आरो लेखा गोरों जाहाथे नांगौबादि डक्टर इन्जिनियार आरो आइएएस आइपिएस अफिसार जों जाहाथे खालामनो हायो बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन आरो आंहा आफा बुंलावनो आर'ज खालामो धेमाजि ओनसोलनि साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा मोजां मानसि जाथों मोजां लेखा फरायनो हाथों धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाया मोजां थांनानै थाथों आबादफ्रा मोजां फिथाइ मोनथों बेखौनो आफा बुंलावनो आर'ज खालामनानै धेमाजि ओनसोलनि रायजोफ्रा मोजां मंगल जाथों बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अराय सम जों इसोरनाव आर'ज खालामो नंगौ बे खोथाया सैथो थांनाय समाव जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै मेट्रिक आनजादाव 66 सासे मेट्रिक आनजादाव उथ्रिदोंमोन सेथि थाखोआव देग्लाय नाथाय गोबां हार खमायदों देग्लाय 37ल' फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिनो हादों बेहाय गोबां जाहोन थानो हागौ बेहाय जाहोनखौ बुंब्लाथ' जों सोरगिदिं जों बुंनांगोन जाहोना हयथ' फोरोंगिरिनिबो थानो हागौ फरायसालिनि माखासे फरायसाफोरनि खोथा बा जोंनि बे ओनसोलनि परिबेकनि खोथा जोंनि बे ओनसोलनि माखासे परिबेकआ माबायदि रोखोमनि जाना दङ बेफोरनि सायावबो सोनारगोन दा बेखायनो दिनै मालाबा एसे गोजौ मालाबा एसे गाहायाव जाखायो अब्लाबो जों देग्लाय जिबायदि आसा खालामदों बे आसा खालामनाया दिनै जों मोनाखिसै दा बेखायनो फैबाय थानाय समाव जों मोनसे सिन्था खालामदों जे सोलोंथाइखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि मोनसे गुरुत्तपुर्ण मोनसे खामानि मावदों बे समाव जों धेमाजि जिल्ला हिसाबै जोंबो मोनसे खोथाखौ सिन्था खालामदों जे सोलोंथाइखौ लानानै जों गामि गामि हाबगोन फरायसालिफोराव हाबगोन बे दैज्लांनि उनाव जों हाबगोन जाहाथे जोंनि दाथ' जोंहा मोनसे राजा लामायाव ओंखारनानै आन्दलन खालामनाय बा बड'लेण्डखौ लानानै आन्दलन खालामनाय बे गैथ'ला दा बेखायनो बेनि सोलायै जोङो गामि गामि हाबनानै सोलोंथाइनि खेथ्रआव जोंनि रांखान्थि खामायनायनि खेथ्रआव बा सामाजिक मानसि खेथ्रआव बेसेबां दङ बेखौ जों हाबै फरायसा आफाद हिसाबै जोङो गामियाव हाबनानै माखासे खामानिखौ जों मावनो नागिरदों बेखायनो जों बे समाव खावलायगोन जोंनि फरायसा आफादजों लोगोसे जोंनि ओनसोलनि बेसेबां आफादफोर दङ लोगोसे जोंनि रायजो राजाफोर धोरोमगुरु बायदिसिनाफोर गासिबो जयै थाफानानै जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो आरो जोंनि बर' समाजखौ दानायाव जाहाथे मोजां हेफाजाब होयो बेखौ जों आं मिजिंथिदों लोगोसे जोंनि आगोलाव जिबायदि गाज्रि परिबेक दंमोन बे परिबेकखौ जों सोदांलायनानै जों मायाव गोरोन्थि मावखो मायाव मा खालामखो जों बेखौ सोदांलायनानै जोङो बिजिरलायनानै जोङो मोनसे मोजां सोद्रोम मोनसे लामायाव फैनांगोन दा जे इडुकेसनखौ जोङो जेरैखि जाया बोरै खालामनो हायो आरो जोंनि बर' समाजखौ जों बोरै मोनसे मोजां सोद्रोम जायगायाव लांनो हायो बेखौ जों हदाय सिन्था खालामनांगोन दा फारसेथिं जोङो माखासे खोथाखौ जों बुंब्ला बुंथारनांगौ जायो खारन जों मालाबा दिनै दाथ' बिटिसिनि इलेकसन जागासिनो दङ जानो नागिरदों दङ दा बे बिटिसि इलेकसननि जानो गोनां बेहायबो दिनै जिबायदि परिबेक नुदों बे परिबेकखौ जों दुखु मोनदों आरो बेफोर परिबेकआनो दिनै बिटिसिनि बाहेरायावबो माखासे सोनारफैयो दा बेखायनो बे सोनारफैयोब्ला जोंनि बे बाहेरनि बर'फोरनि थाखाय जोङो बे खेथ्रआव जों बोरै लाबोगोन मोजां मोनसे परिबेकखौ बेखौ जा साननांगौ दङ आरो आं बेहाय बयखौबो खावलायगोन जाहाथे जोङो बेफोर पलिटिक्सनि खोथाखौ लाबोआबालानो जों समाज दानायाव जों बोरै लाबोनो हायो मोजाङै खौसे जों बोरै खामानि मावलांनो हायो जोंनि जौगानायनि खोथाखौ लानानै जों सोलोंथाइनि खोथाखौ लानानै जों बोरै खामानि मावनो हायो बेखौ बयबो मोनसे सिन्था खालामनांगोन जे जोंनि माइन्डसेटखौ जों सोलायनांगोन जे जों बोरै डेभेलप खालामनो हायो आरो जों सोलोंथाइखौ बोरै लांनो हायो